बर' इ-सानखान्थि सोलोंथायारि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय आंनि बे चेनेलखौ नायबाय दङब्ला आरो आगोलाव नायनानैबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेनि बेल आइकनखौ दांनानै ला जाहाथे मोनफ्रोमबो नटिफिकेसना नोंथांनिसिम सौहैनो हायो। बर' इ-सानखान्थि इउटिउब चेनेला फोसावबाय थानाय अनलाइन मेथ्स कचिं फर आसाम टेट 2019 नि दिनै जाबाय क्लास नाम्बार 14 आरो बेयाव जोङो सावरायनो लादों नाम्बार्सनि ओरैबायदि गुबुन गुबुन स्टेटफोरनि टेट आनजादफोराव फैनाय फेक्टर्स बा जिथु सानजाबगिरि बा दिहुनगिरि होनना बुंदोंमोन जोङो बेनि सोंथिफोरनि मावफुंथाय लोगोसे फेक्टर बा सानजाबगिरि बा दिहुनगिरिखौ दिहुननायनि जिथु सर्टकाट ट्रिक बेनि सोमोन्दै जों बेयाव सावरायगोन। सोंथिजों लोगोसे सर्टकाट ट्रिकखौबो सावरायलांबाय थागोन, बुजायलांबाय थागोन। दा आङो क्लासखौ जागायलांनोसै। गिबि सोंथि लाबाय बेयाव बे सोंथिया फैदोंमोन आर टेट 2011 माने राजस्थाननि जिथु टेट एग्जाम बेयाव फैदोंमोन 720 नि रोदा सानजाबगिरिफोरा जाबाय द प्राइम फेक्टर्स अफ द नाम्बार 720 आर। दा बेयाव प्राइम फेक्टर्स होनना बुंबाथाय एसे सहज जायो जोंहा दिहुननो। माबोरैहाय जायो? जों रोदा अनजिमाजों जाय अनजिमानि दिहुननो होदो बेखौ जोङो रानलांबाय थानांगौ। दा बेयाव 720 होदो, अब्ला दा जोङो 720खौ रोदा अनजिमाफोरजों रानलांबाय थागोन। लास्टाव रोदा अनजिमा बा 1 मोनागौ मानि जोङो बेखौ रानलांबाय थागोन। मा होनना बुंदो जे रोदा अनजिमाफोरजों 720खौ रानलांबाय थागोन। जोबथारनायाव जोङो मा मोननांगोन? रोदा अनजिमा मोनसे मोननांगोन, नङाब्लाथाय 1 मोनहैनांगोन आरो। दा रोदा अनजिमा दुइसिनबाथाय मा जायो? 2 आरो 2जों जों बेखौ राननो हायो, मानो होनबा जरा अनजिमाखा 720आ। जरा अनजिमाखौ जों 2जों राननो हाखाथारो। बेनिखायनो जोङो 2जों रानबा 2 सानजाब 3 बाथाय 6, 3 होबाथाय 6, होमबाथाय इथ' 7सो दंमोन, 1 आद्रा थाबायना, अब्ला 1 आद्रा थानायजों 2जों 12 जाबाय, अब्लाथाय 2 सानजाब 6 बाथाय 12 फैयो। अब्लानिया एबार मा फैसिगोन? लाथिख'आ फैसिगोन, अब्लाथाय 2 सानजाब लाथिख' लाथिख' जायो। एबार आरोबाव 2जों रानलांसै जों। 2 सानजाब 1 होयोब्लाथाय 2 सानजाब 1 बाथाय 2, इथ' 3 दंमोन नालाय 1 आद्रा थाबाय, अब्ला 1 आद्राजों 6जों 16 जाबाय, अब्लाथाय 2 सानजाब 8 होब्लाथाय बेसे? 16 जायो। एबार नैबे लाथिख'आव फैलायबाय नालाय 2 सानजाब लाथिख' बाथाय लाथिख'। आरोबाव जरा अनजिमा नालाय 2जोंनो हाबावो जों। 2 सानजाब 9 18, 2 सानजाब 9 18, एबार लाथिख' थाबाय, 2 सानजाब लाथिख' लाथिख'। एबार आरोबाव जरा अनजिमा नालाय 2जों हागोन, 2 सानजाब 4 बाथाय 8, अब्लाथ' इसे 9 मोन नालाय 9 नि 8 थांबा 1 आद्रा थाबाय, 1जों लाथिख'जों 10 जाबाय, अब्ला 2 सानजाब 5 10। एबारथ' बेजरा अनजिमा जाबाय। बेजरा अनजिमा जोङो मोनोब्ला जोङो बेजरा अनजिमाफोरजोंनो राननो नाजानांगोन। दा जेनेबा जोंना 2 नि उनाव 3 दं नालाय 3जों नाजाबाथाय जों 3जों हाखायोआनो इखौ राननो। 3 × 1 3, 1 आद्रा थाबायना, 1 आद्राजों 5जों बेसे जाखो? 15 जाबाय, अब्लाना 15 जाबायबा 3 सानजाब 5 15 जायो। एबार आरोबाव बेजरा अनजिमा फैलायबाय, अब्ला बेजरा अनजिमा फैबायब्लाथाय एबार जों बेजरा अनजिमा नाजानो नांगोन, जोङो इखौ बेजरा अनजिमाजों राननो नाजानांगोन। दा 3जोंनो रानजाखायो नालाय 3जों नाजाबाय, 3 × 5 15 जायो। अब्लानिया लास्टनिया मा जाबाय? मोनसे रोदा अनजिमा मोनबायना, रोदा अनजिमा मोनबायब्लाथाय जोंहा थांनो गोनां गैला। स' 720खौ जों मा लिरनो हागौ? बेयाव गासैबो सानजाबना दं नालाय मा लिरनो हागौ जों इयाव? 2 मोनब्रै, 1 मोननै मोनथाम मोनब्रै, 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2, 2 मोनब्रै। एबार 3आ बेसे? 3आ मोननै, 3 सरि नैयाव सानजाब होनांगोन, 3 सानजाब 3। एबार सानजाबखौ होबाय आरो मा दं? 5 दं। अब्लाथाय बेखिनियाव बबे नाम्बार अपसनाव दंनाय? बेखिनिया जों नायनो थांबाथाय नैबे डि नाम्बार अपसनाव दं। स' फिननाया डि नाम्बार अपसन जाबाय। बेनिखायनो रोदा सानजाबगिरिबाथाय जोंहा बारा एसे भेजाल गैया। मात्र जों मा खालामनांगौ? रोदा अनजिमाफोरजों फारि फारि रानलांबाय थानो नांगौ फिसानिफ्राय गेदेरसिम। बेनिफ्राय उनाव लास्टाव जेब्ला रोदा अनजिमा मोनहैयो बा 1 मोनसे मोनहैयो, अब्लानो जोङो बेखिनियाव फोजोबनानै बेखौ जेरैबो खालामनो होदो सोंथिया बेफोरबायदि खालामबानो जाबाय। हमना ला सानजाबना दंबा सानजाबखौ होबाय, जुदि रोदा माबा मोनसेल' सायख'नो होदोंब्ला जेनेबा रोदा अनजिमाल' सायख'नो होदोंबा बा बेसे दं होनबा बेसे इखौ लिरनो हाबाय, बेनो आरो। दा इयाव फिननाया मा? सानजाबना दं नालाय जों सानजाब गासैखौ नै लाबाय, बेनो बेनि फिननाय जाहैबाय। दा गुबुन मोनसे सोंथि लालायनो जोङो।
दा जोङो सोंथि लाबाय बे होदोंमोन सीटेट मुम्बाइआव फैदोंमोन 2012 जितु मुम्बाइआव सीटेट एक्सट्रा खुंदोंमोन बेयाव फैदोंमोन बे सोंथिया द नाम्बार अफ फेक्टर्स अफ 18 इज एबारनिया 18नि सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुननांगौ आरो बेनि फेक्टर्स खिनिखौ जोङो दिहुननो नांगौ दा दहायनाथ' रोदा सानजाबगिरिमोन एबारनाथ' रोदा होनना बुङाखै गासैबो सानजाबगिरिखौ नांगौ जोंनो अब्लानिया जोंना सानजाबगिरि सोरनि दिहुननांगौ 18नि अब्ला जोंहा 18नि सानजाबगिरि दिहुननाय दा बेनि सानजाबगिरिखौ जों गुबुन गुबुन राहायै दिहुननो हायो नाथाय गुबुनफोरनिख्रुइ एकदम सहजसिन उपाया जाबाय ओरैबायदि जे नैयाव जोङो सेनिफ्राय जागायगोन सेजो जोङो 18खौ राननांगौ आरो सेजो 18खौ रानबा बेसे मोनगोन 18खौ सेजो रानोब्लाथाय जोङो 18आनो मोनगोन एबार सेनि उनाव नेक्स्ट मा फैगोन नैजोथ' 18आ रानजाखायो नालाय नैखोला नैजो 18खौ रान नैजो 18खौ रानबा बेसे मोनगोन जोङो नैजो 18खौ रानबाथाय 9 मोनगोन ओजा लिरबाय एबार नेक्स्टआव 3आव फैलायबाय 3जो 18 हायो ना हाया बेखौ नायनांगोन 3जोथ' 18 राननो हायो 3खौ लिरबाय एबार 3 सानजाब 3जो 18खौ रानबा बेसे मोनगोन 3 सानजाब 6आव 18 मोनो 3जो 18खौ रानबा बेसे मोनो 6 मोनो आं बेयाव खोन्थिनो आरो 18खौ 3जो रानबा बेसे मोनो नै 6 मोनो थिग बिदिनो 18खौ 2जो रानबा बेसे मोनो 9 मोनो बेखायनोथ' आं मा लिरदों नैजो 2 9 लिरदों ना नै नैजो 2 9 लिरदो 3जो 6 लिरदो मानो होनबा 3जो 18 रानबा बेसे 6 मोनो अब्लानिया दा नेक्स्टआव 4जो हायो नामा 18खौ राननो हाया 5जो हायो नामा हाया एबार होनबा मा जागोन 6जो नाथाय 6खौ जोंनियाव लिरा मानो लिरा माने नै आगसिथिं जिखिनि लिरबाय बेखौ जों आगदाथिं मालाबाबो लिरफिना बेनिखायनो जिहेतु जियाव 6जो बेखौ रानबाथाय जों 3 मोनो अब्ला इयाव 6 होबाथाय नैयाव 3 मोनगोन अब्लाथाय मा जागोन इयाव जुदि आं 6खौ लिरना होयोब्ला ओजा 3 लिरना होयोबा 3आथ' इयाव खेबसे लिरजाबाय डाबल जाहैगोन ना आरो 6खौ ओजा लिरखाबाय नैयाव लिरबाथाय मा डाबल जागोन बेनिखायनो जोङो डाबलै मालाबाबो लिरा आगसिखै लिरनाया जुदि आगदाथिं थाहैनो ओंखारोब्लाथाय जों बेखौ लिरखायानो दा बेनिखायनो जोंहा 6जो जिहेतु जोंनियाव राननो थांनायाव 6खौ ओजानो नुहैखादों नालाय 6खौ जोंनियाव लिरला 3खौ ओजा लिरला आरो बेनिफ्राय गुबुनखौ जों बानायनायनि जेबो गोनांथियानो गैला आरो मानो होनबा बेखिनियानो ओंखारबाय थाखासिगोन नेक्स्टआव नोंथाङा 6नि उनाव 9जो रानबाबो 9 आरो 2 मोनगोन नाथाय नै 9 दंखायो 2 दंखायो बेनिखायनो जोङो बेखौ बानायला बेखिनिखौ सानबानो जाबाय बेसे होनना बुंदों आरो सानजाबगिरिफोरनि अनजिमाया बेसे दं इयाव सानजाबगिरिया दा नैबे 1 2 3 4 5 6 टटेल बेसे जाबाय 6टा जाबाय बेनिखायनो फिननायाव बे जागोन नैबे सी नाम्बार अपसना जाहैबाय एन्सारा सी नाम्बार अपसन गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयो फैदोंमोन सीटेट जुलाइ 2013नि जि फार्स्ट मोनसे टेट जादोंमोन बेयाव फैदों आरो अब्लाथाय सोंथिया ओरैबायदि दा नाम्बार अफ फेक्टर्स 105 इज 105आव बेसेबां 105नि सानजाबगिरिया बेसेबां बा सानजाबगिरिफोरनि अनजिमाया बेसेबां बेखौ सोंदो अब्लाथाय जोङो 105खौ दहायनि बायदि एखे ट्रिकसो जों बाहायलांगोन 1जो जों 105 राननांगौ बेसे मोनगोन 1जों 105खौ रानबाथाय बेसे मोनो 105आनो मोनगोन 2जो हागोन नामा हाया मानो होनबा बेजराखौ हाखाया एबार 3जो हागोन ना 3जो हायो जोङो बेखौ राननो नै 1 लाथिख'बा ना 3जो हायो 3 सानजाब 3 बाथाय बेसे 9 1 आद्रा थाबाय 5 फैबाय 3 सानजाब 5 15 गतिके बेसे लिरनो हायो 3 बाथाय 3 सानजाब 35 3 सानजाब 35 हायो एबार नेक्स्टआव 4जो हागोन ना हाया बे जराखौ जरा जाखाया बेनि एबार 5जो नायगोन 5जो हायो 105 ना 5जो रानबाथाय 5 सानजाब 2 10 5आ फैबाय 5 सानजाब 1 5 अब्लाथाय बेसे मोनबाय 5 सानजाब 21 5 सानजाब 21 5 सानजाब 21आव 105 फैयो एबार नेक्स्टआव 6जो हायो नामा हाया 7जो हायो नामा 7जो हागोन बेखौ 7जो हागोन नाय 105 7 सानजाब 1 7 3 आद्रा थाबाय 5 फैबाय एबार 7 सानजाब 5 35 नै अब्ला बेसे मोनबाय 7 × 15 हायो जों माने 7 × 15 हायो आरो नेक्स्टआव जोङो 8 जागोन नामा 8 जाखाया 9 जागोन नामा हाया 10 जागोन नामा हाया बिदिनो थाङै थाङै खिन्थु 15जोसो हाहैनाय जाखायो बियो बेनिखायनो नाथाय
जिबाखौ इयाव लिरबाथ' इयो गोरोन्थि जायोलाय मानो होनबा जा जिबा दंखायोना बेनिखायनो जोङो जिबाखौ इयाव लिरनो हाला जिबा सानजाब स्नि लिरबावनो हाला जोङो बेनिखायनो जोंहा बेखिनियानो जागोन बेनि सानजाबगिरिया माने स्निनिफ्राय गुबुन जेमान थांबाय थाबाबो रावबो हाया जिबायाल' राननो हाहैयो नालाय नाथाय जिबाखौ अलरेडि जोंहा आगदाखै लिरखादों नालाय ओजा लिरनो मोनला बेनिखायनो जों इयाव जिबा सानजाब स्निखौ लिरला आरो बेखौनो मोनफिनबाय थाखासिगोन अब्लाथाय दा जोङो बेसे होनना सोंदोंलाय दा सानदो बेसे दङ नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा द' स्नि दाइन टटेल 9टा दङ बेनि फेक्टर्सआ बेनि सानजाबगिरिया बेनिखायनो नैबे डी नाम्बार अपसना बेनि फिननाय जाबाय नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय इयावबो होनदो नाम्बार अफ फेक्टर्स अफ 42 इज 42नि सानजाबगिरिफोरनि अनजिमाया इबो 2014 नि सीटेटआव फैदोंमोन फेब्रुवारियाव जादोंमोन बियो फार्स्ट स्टेट माने बै बोसोरनि अब्लानिया 42नि जों दिहुननांगौ फेक्टर्स जोङो एखे ट्रिकजों दिहुनगोन 1 जो 42खौ रानबा बेसे मोनो 42आनो मोनो आबार 2 जो 42खौ रान बेसे मोनगोन 42खौ रानबा 2 सानजाब 2 4 2आव फैबाय 2 सानजाब 1 2 थामहिनबा बेसे 2 सानजाब 21 एबार 3 जायो नामा हायो 3 जोबो हायो माबोरै हायो नैदि बेसे 42 ना 3 जो 3 सानजाब 1 3 1 2 12 एबा 3 सानजाब 4 12 अब्ला बेसे 3 सानजाब 14 3 सानजाब 14 4 जो हायोना 4 जो हाया 5 जो हायोना हाया 6 जो हायोना हायो 6 सानजाब 7 नै 42 नालाय ना 6 सानजाब 7 बा बेसे 42 जाखायो अब्लाथाय 6 सानजाब 7 हायो जों बिदिनो एबार नेक्स्टआव मा हागोन 6 नि उनाव 7 जो हायोना हायो 7 जो हायो नाथाय 7 जो हाबालाय मा जानो 2 जा 7खौ लिरखाबायना अब्ला जाय ओजा 7 लिरनो नागिरदों बे ओजानो दंखायो नालाय बेखौ आरो थांनो गोनां गैला जों गाहायखौ रानबाय थानो गोनां गैला खस्थ' खालामनो गोनां गैला बेखिनिनिफ्रायनो जोंहा एन्सार ओंखारसिगोन बेसेबां बुरजा फेक्टर्स दं होनना सोंदो बेयाव बेसे सानजाबगिरि दं होनना सोंदो बेखौ जों नायबाय 1 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9टा दङ या फेक्टर्सआ नैबे 9 गतिके बेनि फेक्टर्सआ 9 आरो ना नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव होनदो बे फैदोंमोन सीटेटआवनो फैदोंमोन इयो 2012 मेआव जानाय जितु सीटेट बेयाव फैदोंमोन सोंथिया होनदो नाम्बार अफ कमन फेक्टर्स एबा मा होनदो कमन फेक्टर्स माने मा आगोसार सानजाबगिरि होनना बुंदो 12 आरो 16 नि 12 आरो 14 नि आगोसार सानजाबगिरिनि अनजिमाया बेसे दं आगोसार बेयावबो थानाय जानांगोन अब्लाथाय जों गिबियावनो 12खौ नायबाय 12 नि जोङो माखौ लाबाय आरो दिहुनगिरिफोरखौ माने सानजाबगिरिफोरखौ फेक्टर्सखौ 1 जो 12 रानबा बेसे मोनगोन 1 जो 12खौ रानबाथाय 12 2 जो 12खौ रानबा बेसे मोनो 6 मोनो 3 जो 12 रानबा बेसे मोनो 4 मोनो 4 जो 12खौ रानबाथाय 3 मोनो नाथाय 4खौ जों लिरनो हाला मानो हाला नैयाव अलरेडि जोंहा 4 लिरखा जाबाय बेनिखायनो जोङो 4खौ लिरफिननो हाला बेनिखायनो जोंहा 12नि दिहुनगिरिया बेखिनिया जाबाय 1 2 3 4 6 आरो 12आ ओमफ्राय नेक्स्टआव मोनसे मा होनदो 16 एबार 16नि सानजाबगिरिखौ जों दिहुनगोन बेनि फेक्टर्सखौ जों दिहुनगोन 1 जो 16 रानबा बेसे मोनगोन 16आनो मोनगोन 1 जो 16 1 into 16 16 एबार 2 जो 16खौ रानबा बेसे मोनो 8 मोनो मानो होनबा 2 सानजाब 8 बेसे 16 आरो 3 जो हायो नामा हाया 4 जो हायोना हायो 4 जो हायो 4 जोबा बेसे मोनगोन 4 सानजाब 4 नाथाय बेयाव मोनसे खोथा फैदो ओजोंबो 4 ओजोंबो 4 ना अब्लाथाय 4 सानजाब 4 16 जायो नंगौ 4 जो 16खौ रानबा 4 मोनो अब्लाथाय जेब्ला जोंहा मोननै एखे फैगोन ना अब्लाथाय जायखिजाया मोनसेखौ जोङो दाननांगोन जायखिजाया मोनसेखौ जोङो दानना लाबाय इ नङा माने जों मोननै लानाया 4खौ मोननै लिरनाया मोनसेल' लिरनांगोन बेनिखायनो 4 सानजाब 4 16 जायोमोन ना ओजाबो 4 ओजाबो 4 जाबाय नालाय इ मोनसेखौ दानबाय आरो गाहायथिं नाजानायनि जेबो गोनांथि गैला मानो होनबा ओजा 4 लिरनाया ओजाबो ओंखारहैदोंमोन बेनिखायनो गाहायथिं फैनांला खस्थ' खालामनांला ओमफ्राय उनाव दा जोङो मा होनदो जोंनोथ' होनदो इयाव कमनसो होनना बुंदो ना एबार आगोसारसो होनना बुंदो दा 12आव मा मोनबाय जों 12नि फेक्टर्स मा मोनबाय 16नि फेक्टर्स मा मोनबाय दा 12नि फेक्टर्सखौ मोनबाय जोङो नैबे 1 2 3 4 6 12 मा मोनदो 1 2 3 4 6 12 ओमफ्राय 16निखौ मा मोनदो जों 1 2 4 1 2 4 ओजोंहा मा दं 8 आरो 16
8 दङ आरो 16 दं अब्ला दा कमन माने मा कमन माने बेयावबो दं बेयावबो दं दा जाय माबाया फैक्टर्सआ इयावबो दं बेयावबो दं बेखौनो कमन होनना बुङो बेयावबो दं बेयो नै दा 1 खौ नाय 1आ बेयावबो दं ना अब्ला बेयो कमन नै 1आ कमन जाबाय 2आ बेयाव दं आरो नै मोनसेयावबो दं अब्लाथाय 2आबो कमन इयावबो थानाय माने कमन एबार मा दं 3आ इयाव दं नाथाय इयाव गैया माने कमन नङा बियो 4आ बेयाव दं नै बेयावबो दं थामहिनबा 4आ कमन नैबे एबार 6आ इयाव दं नै इयाव गैया 9आ इयाव दं इयाव गैया 8आ इयाव दं इयाव गैया 16आ इयाव दं इयाव गैया अब्लाथाय कमना सोर जाबाय जोंना 1 जाबाय नै 1 जाबाय नैबे 2आ जाबाय आरो सोर जाखो 4 जाबाय होमबाथाय जोंहा मा जाबाय इयो खैथा जाखो जोंहा कमन फैक्टरा नैबे 1 जाबाय नालाय 1 जाबाय नैबे 2 जाबाय आरो नैबे 4 जाबाय आरो होमबाथाय बेसे जाखो मोनसे मोननै मोनथामा कमन दं जोंना 1आ कमन 2आ कमन आरो 4आ कमन बेनिखायनो जोंना बेसे जागोन एन्सारा मोनथामानो अबे दं बि नाम्बार अपसनाव दं दा बेयाव ओरैबायदि खायसे बिजाबफोर खिन्थु आं नुदों जे बेफोराव माने कमन फैक्टरफोर दिहुननायाव गोरोन्थि होनाय दं बेनि आदबा एसे गोरोन्थि जाना दं बेनिखायनो एसे मोजाङै नोंथांमोनाबो सानलायबानो जाबाय खायसे बिजाबफोरा ओरैबायदि होनाय दं जे जेनेबा 1आ फैक्टरानो नङा बिसोरनि बेफोरबायदि होनाय दं अब्ला 1आ जुदि फैक्टर नङाबालाय माथो बिलाय 1खौबोथ' जों फैक्टर होनना सोलोंखादोआनो डेफिनेशनावनो स' खायसे बिजाबाव गोरोन्थि दं जायखिजाया थार आदबा बेनो आं बेखौ नोंथांमोननो बेयाव खोन्थाखाबाय थ' नोंथांमोना बेफोरबायदि बानायबानो जाबाय आनजादाव नेक्स्ट मोनसे सोंथि लालाबाय इयाव होनना बुंदों साम अफ अल द फैक्टर्स अफ 100 इज सीटेटआव फैदोंमोन नभेम्बर 2012 आव 100 नि गासै सानजाबगिरिनि दाजाब गासैया एबारथ' दाजाबनो बोदो जिखिनि माबा दङ जोंहा 100नि फैक्टर्स बेखौ दाजाबनो बोदो दा जोङो एखे आदबजों थांनि 1 जो थांबाय 1 जो 100 खौ रानबा बेसे मोनो 100 मोनो 2 जो 100 खौ रानबा बेसे मोनो 50 मोनो मानो 2 सानजाब 50 100 3 जो हायो नामा हाया 4 जो हायो नामा 4 जो हायो 4 सानजाब 20 बेयाव 100 जायो नालाय 4 जो 100 खौ रानबा 25 मोनो जोङो थारमा 4 सानजाब 25 बेसे 100 जायो एबार नेक्स्टआव 5 जो हायो नामा 5 जोथ' हाखागोनानो लास्टखि 0 दं नालाय 5 सानजाब 20 बाथाय 100 गतिके बेजों हाबाय जोङो एबार नेक्स्टआव 6 जो हायो नामा 6 जो हाया 7 जो हायो नामा 8 जो हाया 9 जोबो हाया नाथाय 10 जों हायो 10 सानजाब 10 बेसे 100 नाथाय मोनसे खोथा बेयाव जिहेतु 10आ ओजोंबो मोननैयावबो ओंखारबायना मोननैयावबो ओंखारबायबाथाय अबेबा फारसेनिखौ जोङो गारनो नांगोन जेन'बा आङो नैजा आगदानिखौनो गारबाय 10 मोनसे गारबाय माने 10खौ जों मोननै लानो हाया मोनसेल' लानांगोन बेनिखायनो मोनसे 10खौ गारबाय दा बेखिनिखौ दाजाबजोबनांगौ जों दा दाजाबनोबा मा खालामनो बेखौथ' एसे गोलाव लिरबाय थानायनि मा गोनांथि दं बेयावनो डाइरेक्ट बोथेना होबाय दाजाबना होबाय जोङो इयाव 10 15 दाजाबा 10 15 19 21 22 इ मोननाया 22 इखिनिखौ दाजाबना 22 मोनबाय गासै प्लास खालामजोबदो जोङो ओजोंबो प्लास खालामना हो ओजा लाथिख' 5 माने लाथिख' थाबाय ओजोंहा एबार नेक्स्टआव 2 4 इजों 9 जाबाय आरो मा थाबाय नैबे 1 थाबाय अब्लाथाय आरो इजों बिजों दाजाबनांगौ दा जों दाजाबना होदो नैयावनो 195 प्लास बेसे 22 दाजाबना हो बेसे जागोन 5 जो 2 जो बेसे 7 9 जो 2 जो दाजाबबा बेसे 11 आरो 1 आद्रा जो 1 जो बेसे 2 217 अबे नाम्बार अपसनाव दं बेयो नैबे डि नाम्बार अपसनाव दं बे जाबाय बेनि फिननाय गुबुन सोंथि लाबाय सीटेटआव फैदोंमोन फेब्रुवारि 2015 आव जानाय माने गिबि मोनसे 1 दं माने मा गिबि टेट आरो बेयो बै बोसोरनि 2015 नि गिबि टेटआव फैदो बेयो इयाव होदो द साम अफ अल द पजिटिभ फैक्टर्स अफ 96 इज 96 नि गासै दाजाबथाय होनना बुंदो दाजाबथाय होनाबाबो मा जों दाजाबथायखौनो लाखायो इयाव होदो 96 नि गासै दाजाबथाय सानजाबगिरिफोरनि दाजाब गासै अब्लाथाय जों नायनि 96 बेनि सानजाबगिरिफोरखौ दिहुनगिरि बा फैक्टर्स होनना बुङो जायखौ जोङो 1 जो 96 रानबा 96 मोनगोन 2 जो 96 रानबाथाय बेसे मोनगोन 2 सानजाब 4 बाथाय 8 16 जाबाय नालाय 8 होना 2 सानजाब 8 16 गतिके 2 सानजाब 4 8 बेसे जायो 96 जायो बेनिखायनो बे मोनबाय 3 जायोना हाथारो 3 जोबो 3 सानजाब 3 9 3 सानजाब 2 6
3 सानजाब 30नियाव बेसे जायो 96 जायो एबार इखो 4 जागोन नामा हागोन 4 जोबो 4 सानजाब 2 8 से आद्रा थाबाय 16 जाबायना 4 सानजाब 4 बेसे 16 जायो गतिके बेखिनिखौ हाबाय जों एबार आरो मा जा हाबावगोन बेखौ 6 जा हागोन नामा 6 सानजाब से 6 6 जोबो हागोन आच्छा 6 जो बेसे मोनगोन जोङो 6 सानजाब से 6 3 आद्रा थाबाय 36 जाबाय 6 सानजाब 6 बेसे जायो 36 बेनिखायनो 6 सानजाब 16 बेसे 96 मोनो 7 जागोन ना 7 जा हाखाथारा ओमफ्राय 7 जोथ' हाला ना एबार 7 7 एबार 8 जो फैनि 8 जो हायो नामा नायनि 8 सानजाब से 8 8 सानजाब से 8 से आद्रा थाबाय 16 जाबाय नालाय 8 सानजाब 2 16 गतिके इखिनि जा हाबाय एबार 11 जागोन सरि 9 जागोन नामा 9 जा हाखाथारा 10 जागोन नामा हाया 11 जागोन नामा हाया 11 जायाबाथ' सोर जागोन 12 जागोन होमबा 12 जो हागोनबा नाथाय जों बेयावथ' 12 खौ लिरनो गोनां गैला 12 खौ जों बेयाव लिरनो गोनां गैला मानो होनबा 12 खौ ओजा लिरखाबाय जों दा होमबाथाय मा होनना बुंदों गासै सानजाबगिरिनि दाजाब गासै होन्दों ना दाजाब गासै नालाय ओजानिखौ दाजाब एक्सट्रा एक्सट्रायै दाजाबबा बेसे मोनगोन 8 जो 6 जो 14 14 जो 4 18 18 जो 3 21 21 जो 2 23 इजो 24 एबार ओजों दाजाबना हो 2 जो 6 जो 8 8 जो 4 जो 12 12 जो 2 जो बेसे 14 14 जो 8 जो बेसे 22 22 जो 6 जो 28 2 थाबाय आखायाव एबार 1 जो 1 2 3 4 5 6 7 7 11 11 बाथाय 20 आरो इजो बेसे 22 होमबाथाय मा मोनबाय जों 228 मोनबाय इ खावसेखै आरो इ खावसेखै दाजाबना 24 मोनदो गासैखौबो दाजाबफिनना नाय बेसे जायो इजों 8 जो 4 जो 12 से थाबाय आखायाव 2 जो 2 4 आरो इजो 5 जाबाय आरो नैयाव थाबाय 2आ 252 अबे नाम्बार अपसनाव दं बिलाय ये दङ बि नाम्बार अपसनाव बेनि फिननाय जाहैबाय गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव होनदों द साम अफ द पजिटिभ फेक्टर्स अफ 210 इज 210 एबाथ' गेदेर मोनसे अनजिमा होलायबाय बेनि फेक्टर्सखौ दिहुननांगौ लोगोसे दाजाबनोबो नांगौ अब्लाथ' 1 जो नायबाय जों 1 सानजाब 210 आनो जागोन 1 सानजाब 210 210 आनो फैगोन 2 जागोन ना हाखागोन 2 सानजाब 1 2 ओमफ्राय 1 फैबाय एबार लाथिख' होग्रो इनिफ्राय 10 नालाय बेसे 5 105 2 सानजाब 105 210 फैगोन 3 जो हागोन ना हागोन 3 सानजाब 7 21 ओमफ्राय लाथिख' थाबाय नालाय लाथिख' होबाय 4 जो हागोन ना बेखौ 4 जों 16 20 हाया एबार जोङो 5 जो हागोन नामा 5 जों 5 जो हाखागोन लाथिख' दं लासखै स' 5 सानजाब बेसे हागोन जों 5 सानजाब 4 बाथाय 20 से आद्रा थाबाय 10 जाबाय होमबा 5 सानजाब 2 5 सानजाब 2 बेसे 10 जायो 5 जो हाबाय एबार 6 जो हागोन नामा 6 जों बाथाय आच्छा हागोनानो 6 सानजाब 3 बाथाय बेसे 18 18 बाथाय बेसे 3 आद्रा थाबायना 3 जो लाथिख' 30 होमबाथाय बेसे 5 हो 6 सानजाब 30 बा बेसे जागोन 210 एबार 7 जो हागोन ना 7 जोथ' हाखाथारगोन बेखौ 7 सानजाब 3 बाथाय 21 आरो लाथिख' दं नालाय बेसे लाथिख' 7 सानजाब 30 210 फैगोन 7 आ थांबाय 8 जो हागोन ना 8 जों 8 सानजाब 8 हानाय नङा 8 जों 9 जोंलाय 9 जों बाथाय 9 सानजाब हाया 9 जों हाया एबार 10 जों नायनि हागोन 10 सानजाब 21 10 सानजाब 21 210 एबार 10 जों थांबाय एबार 11 जो हागोन नामा जों बेखौ 11 जोंब्लाथ' हाया 11 जों हाया 12 जों हाला 13 जोंबो जोङो बेखौ एबार जोङो थाङै थाङै बेखौ 15 जों हागोन 15 सानजाब 1 15 ब्लाथाय बेयाव बेसे आद्रा थाबाय 6 थाबाय 60 जाबाय नालाय 15 सानजाब 4 60 स' 15 सानजाब 14 इयाव मोनगोन 210 खौ आरो बेनिफ्राय माबाफोर मोनबावगोन नामा जोङो
आच्छा बेखौ जों जिहेतु 15 सानजाब 14 जोबो हायोमोन जों नाथाय जोंनियाव नै जा 14खौ लिरबाबो 14 सानजाब 15 ओरै लिरबाबो खोथा गैयामोन दा जों जायखिजाया बेनिफ्राय थांनो हाखाला मानो होनबाथाय नेक्स्टआव 14 लाबोब्लाबो नै जा 15 फैखागोन ना उल्था उल्थि फैखासिगोन नालाय बेनिखायनो जोङो बेखौ दाजाबनो नांसिगौ दा ओजानिखौ दाजाबदो आरो इ फारसेनिखौ दाजाबदो ओजानिखौ दाजाबसै ओजानिखौ दाजाबसै मा मोनो जों नायनि इयावथ' 5 लाथिख' 7 जो बेसे जाखो 12 12 जो 6 जो 18 18 बाथाय बे 23 23 26 26 26 28 29 2 थाबाय आखायाव 2 थाबाय नालाय 4 49 एबार नेक्स्टआव ओजोंनिखौबो दाजाबनांबाय जोङो दाजाबनोसै जों 4 जो 1 जो 5 5 जो 5 10 12 17 1 थाबाय आखायाव 1 थाबाय आखायाव 1 जो 2 जो 3 3 6 9 13 20 21 दहायनि 1 जो 22 2 थालायबाय आखायाव होमबाथाय बेसे जाखो 2 जो 1 जो 3 दहायनि 2 जो 5 जाबाय होमबाथाय जोङो आरो दाजाबनो हायो 5 2 7 प्लास नैबे ओजोंनि 49 नैबे 527 आरो 49 प्लास खालाम ओजा बेसे 16 1 थाबाय आखायाव नै 5 जाबाय 6 7 ओमफ्राय ये जाबाय 5 माने 576 अबे नाम्बार अपसनाव दं बे फिननाया बे दङ ए नाम्बार अपसनाव सोंथि लाबावबाय जोङो बे सोंथियाव दङ बे फैदोंमोन सीटेट सेप्टेम्बर 2015 ओमफ्राय 1 माने मा 2015 नि फार्स्ट मोनसे सीटेटमोन बेयो ओमफ्राय द साम अफ अल द पजिटिभ फैक्टर्स अफ 84 व्हिच आर माल्टिपल अफ 7 एबारनिया नोंगौ गासैबो 84 नि सानजाबगिरिखौनो सोंदो 84 नि गासै दाजाबथाय सानजाबगिरिफोरनि दाजाब गासैबो सोंबावदो दा सानजाबगिरिफोरनि दाजाब गासै दिहुनबावनांगौ जायफोरा 7 नि सानजाब गासै माने 7 नि माबाबो जानांगोन बियो जेनेबा सानजाब गासै जानांगोन आरो माल्टिपल्स जानांगोन 7 नि अब्लाथाय जोङो फार्स्टआव 84 नि गासैखौबो दिहुनना लाग्रोबाय 84 नि माबाफोरा मा फैक्टर्सफोरा 1 जो राननो हायो जों 84 खौ 1 जो रानबाथाय 84 आ मोनखागोन 2 जो राननो हायो 2 into 42 मोनगोन जों 2 into 42 84 मोनो ओमफ्राय जोङो 3 जो हायो नामा हागोन 3 जोबो 3 into 2 ब्लाथाय 6 एबा 2 आद्रा थाबाय 24 जाबाय नालाय अब्लानिया 3 into बेसे 8 बाथाय 24 3 into 8 24 एबार 4 जागोन नामा 4 जोबो हाखाथारो 4 4 सानजाब 2 बाथाय 8 जायो आरो 4 सानजाब 1 होबाथाय 4 फैयो आरो 4 सानजाब 21 बाथाय बे जागोन 84 जागोन आच्छा एबार 5 जो हागोन नामा नाय 5 जोथ' हाया बेखौ 6 जों लाय 6 जों हायो नाय 6 सानजाब 1 होबाथाय बेसे 6 2 आद्रा थाबाय बेयाव 2 जो 4 जो 24 जाबाय 6 सानजाब 4 24 आच्छा बे थांबाय 6 जो एबार 7 जो हागोन नामा 7 जोंबो हाबावो 7 सानजाब 1 हो 7 सानजाब 1 बाथाय नैबे 7 जाबाय 1 आद्रा थाबाय 14 जाबाय अब्लाथाय 7 सानजाब बेसे 2 बाथाय 14 एबाथाय आरो 8 जो हागोन नामा 8 जोथ' हाखाला बेखौ 9 जों लाय 9 जोंथ' हाया 10 जों हाया 11 जोबो हाया अब्ला 11 जो हायाबाथाय नेक्स्टआव माजों नाजानांगोन 12 जो नाथाय 12 जो जों नाजानायनि जेबो गोनांथि गैया मानो होनबाथाय 12 खौ जों नै आगदाखै लिरखाबाय अलरेडि बेनिखायनो जों 12 खौ आरो नै जोंहा आगसिखै लानानै नाजानायनि गोनांथि गैया बेनिखायनो बेखिनियानो जागोन बेनि फैक्टर्सआ नाथाय बेयाव नंगौ गासै फैक्टर्सनि दाजाब गासैखौ सोंदो खिन्थु मोनसे कंडिशन होदो माल्टिपल्स अफ 7 माने मा 7 नि सानजाब गासै अब्लाथाय अबे 7 नि सानजाब गासै बेखौ नायनांबाय जों 1 आथ' नङा 2 आबोथ' उन्दैसो 7 नि 3 4 6 बिसोर गासै उन्दै गोजा बे नङा गतिके बे नङा बे नङा बे नङा बे नङा बे नङा नाथाय नैबे 7 आ नंगौ 7 सानजाब 7 जायो नालाय बे 7 आ थागोन बेनिफ्राय 7 सानजाब नैबे 12 जाया मानो होनबाथाय 7 जो जों 12 खौ राननोबो हाखाया नाथाय 7 जो 14 खौ राननो हायो 7 सानजाब 2 14 जायो इ थागोन ओमफ्राय 7 सानजाब 3 21 नालाय 21 आबो थागोन 7 सानजाब 4 28 जायो नालाय बेबो थागोन ओमफ्राय 7 सानजाब 6 42 जायो माने 7 जो 42 खौबो राननो हायो नालाय बे थागोन आरो 7 जो लोगोसे नै 84 खौबो राननो हायो नालाय बेबो थाफिनगोन अब्लाथाय जोंना मा थाबाय बेयाव बे गासैखौबो दाजाबना होदो आं इयाव लिरफिननोसै 84 थाबाय 42 थाबाय देरसिननिफ्राय लिरदों
84 42 एबा 28 नेक्स्टआव 21 नैबे 14 आरो नैबे 7 आं मा खालामबाय गासै 7 जों रानजानाय जेमानखिनि 7 जों रानजानाय दं नैबेयाव फेक्टर्सफोर बेखौ नैयाव लिरबाय आरो बिसोरनि दाजाब गासै दिहुननो दं नालाय जों दाजाबनानैसै 7 जों 4 11 इजो 12 बे जागोन 20 22 26 नै थाबाय आखायाव एबारियाव 8 जों 4 जों बेसे 12 12 13 14 15 16 17 18 19 माने 196 अबे नाम्बार अपसनाव दं बे फिननाया बे दङ नैबे सी नाम्बार अपसनाव दङ थ' दिनैनि भिडिअ'आ एसे गोलाव जाबाय जायखिजाया आङो दिनै क्लास नाम्बार 14 खौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट मोनसे क्लास नाम्बार 15 आव थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बेयाव गुबुन मोनसे टपिक लानानै आं फैफिनगोन सिलेबास बायदियैनो नोंथांमोना आंनि बे अनलाइन मेथ्स कचिंखौ नायलांबाय थाबानो जाबाय टेट एग्जामसिम आरो दिनै आङो आंनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों नोंथाङा जुदि बे भिडिअ'खौ नायना मोजां मोनबायब्ला बे भिडिअ'खौ लाइक खालाम आरो बेनि थाखाय नोंथाङा पाब्लिक कमेन्ट होनो हागोन आरो बेखौ शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों